आरो फोरबु इसोरा आदमखौ लांनानै एडेन बारियाव दोनबाय। बेयाव हालुवानि खामानि मावनानै बियो बेखौ जोथोन खालामथों होननानै। आरो फोरबु इसोरा आदमनो बेबायदि हुकुम होदों, नोङो बारिनि बिफां मानिनि बिथाइफोरखौ गावनि इस्सा बादि जानो हागोन, नाथाय गाहाम आरो हामाखौ सिनाय होग्रा बिफांनि बिथाइखौ नोङो जानो नाङा, मानोना जे दिनाव नोङो बेखौ जागोन बे दिनावनो नोङो थैनो गोनां जागोन। आरो फोरबु इसोरा होनबाय, मानसिया हारसिङैनो थानाया गाहाम जानाय नङा, आङो बिखौ हेफाजाब होग्रा बिजों गोरोबनाय सासे दागोन। अब्ला फोरबु इसोरा हाखौनो हाग्रानि जुनारफोर आरो आकाशनि दाउ मानिफोरखौ दादों आरो बिसोरनि नामफोरखौ आदमा मा मा दोनदों बेखौ मिथिनो थाखाय बियो बिसोरखौ आदमनियाव लाबोदों। आरो मोनफ्रोमबो प्राण गोनांनि नामखौ आदमा जेखौ मख'दों बिसोरनि नामा बेनो जादों। आदमा मोसौ मोसाफोर आरो आकाशनि दाउफोर, हाग्रानि जुनार बिसोर गासैनिबो नामखौ दोनदों, नाथाय आदमखौ हेफाजाब होनो बिजों गोरोबनाय सासेखौबो मोननो हायाखिसै। अब्ला फोरबु इसोरा आदमखौ बिमायनो उन्दुलांहोदों आरो बियो उन्दुलांनायाव बिनि गंसे खामि हाराखौ बख'नानै बिनि जायगायाव मोदोमखौ सुफुंनानै होबाय। आरो फोरबु इसोरा आदमनिफ्राय बख'जानाय खामि हाराखौ सासे हिन्जाव दानानै आदमनियाव लांदों। अब्ला आदमा होनदों, बेनो आंनि बेगेंनि बेगें आरो आंनि मोदोमनि मोदोम, बियो हौवाजों मख'जागोन, मानोना बेखौ हौवानिफ्राय दिहुननानै लानाय जाबाय। बेनिखायनो मानसिया गावनि बिमा बिफाखौ नागारनानै गावनि बिहिजों नांथाबनानै थागोन आरो बिसोरो सानैजों मोदोम मोनसे जागोन। आरो आदम आरो बिनि हिन्जावा बिसोर सानैनिबो हि गानाखैमोन, मानोना बिसोरो लाजिनो रोङाखैमोन। फोरबु इसोरजों दाजानाय जुनारफोरनि मादाव जिबौआ सेलथासिनमोन। जिबौआ हिन्जावखौ होनदों, गमामा इसोरा बुंदों ने, बारिनि बबेबा बिफांनि बिथाइखौ जानो नाङा। अब्ला हिन्जावा जिबौखौ बुंफिनदों, बारिनि बिफांफोरनि बिथाइफोरखौ जोङो जानो नांगौ, नाथाय बारिनि बिथोराव दंनाय फांसे बिफांनि बिथाइनि जुनै इसोरा होनबाय, नोंसोर बेखौ जानो नाङा, दांनोबो नाङा, नाथाय दाङोब्ला नोंसोरो थैगोन। अब्ला जिबौआ हिन्जावखौ होनदों, गमामा नोंसोरो थैनाय नङा, मानोना इसोरा मिथिगौ नोंसोरो जेब्ला बे बिथाइखौ जागोन अब्लानो नोंसोरनि मेगना गेवगोन आरो नोंसोरो इसोरनि समान गाहाम आरो हामिखौ सिनायगोन। अब्ला हिन्जावा बे बिफांनि बिथाइखौ गाहाम आरो नायनोबो मोजां नुबाय आरो जानोबो लुबैथावथाव आरो आखल होग्रा जाथावथाव नुनायखाय बियो बेखौ खानानै जादों आरो गावनि बिसायनोबो होदों आरो बियो जाबाय। अब्ला बिसोर सानैनिबो मेगनफ्रा गेवदों आरो बिसोरो गावसोरनि लन्थनखौ मिथिनो मोनबाय। बेनिखायनो बिसोरो दुम्ब्रु बिफांखौ गारनाय सुनानै गानदों। नाथाय सान रोमै रोमै जानायाव बिसोरो बारिनि बिथोराव फोरबु इसोरनि थाबायनाय सोदोब खोनादों। अब्ला आदम आरो बिनि बिहिया फोरबु इसोरजों नुजानो हास्थायाखिसै, बिनि जुनै बिसोरो बारिनि बिथोराव थाखुमादोंमोन। नाथाय फोरबु इसोरा आदमखौ लेंदों, ओ आदम, नोङो बहा दं? अब्ला बियो बुंफिनदों, आङो बारियाव नोंसोरनि सोदोबखौ खोनानानै गिनाय मोनदों, मानोना आङो लंथं फाथं, बेनिखायनो आङो नोंनिफ्राय आन्दो जादों। अब्ला फोरबु इसोरा होनदों, नोङो सोर खोथाखो नोङो लांथं फाथं जे बिफांनि बिथाइखौ आङो
जानो नाङा होननानै आङो बादा होदों, नोङो बे फिथाइखौ जाबाय नामा? अब्ला आदमा होनदों, नोङो जे हिन्जावखौ आंजों थाफानो होदों बे हिन्जावानो आंनो बे बिफांनि फिथाइखौ जानो होबाय। फोरबु इसोरा हिन्जावनियाव सोंदों, नोंनि बे मावनाया मा जाखो? अब्ला हिन्जावा बुंफिनदों, जिबौआ आंखौ बरायनायखाय आङो बेखौ जादों। अब्ला फोरबु इसोरा जिबौखौ होनदों, नोङो बे खामानिखौ मावनायखाय मोसौ मोसाफोर आरो हाग्रानि जुनार मानिनिख्रुइ नोङो साव गोनांसिन जाबाय।